गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोर बा बैसोगोरा सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लादों। बिमाफोरबो दिनै बेवहाय बाहागो लादों आरो बे बाहागो लानाया जोंनि खौसेथि आरो गोजोन आरो गोख्रोङै समाज मोनसेखौ दावगालांनायाव जोंखौ सहाय खालामगोन होननानै मिजिंथिदों। गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि दैदेननायाव आरो जोंनि MCLA पबित्र कुमार बर' बिथांनि हेफाजाबजों बेवहाय बैसोगोरा सुबुंफोर गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथांफोरनिफ्राय जि खुलुमनाय हाबाफारि दिनै बेवहाय लादों, बे हाबाफारिया जोबोर मोजां जादों आरो बेवहाय बाहागो लानानै आं गेदेमा सुबुंफोरनिफ्राय जि बोर सानस्रिनाय बेखौ मोननानै थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों। 400निख्रुइ बांसिन मेलेमजिबि आरो बैसोगोरा सुबुंफ्रा दिनै बेवहाय बाहागो लादों आरो जों मिजिंथिदों बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोर बा बैसोगोरा सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लादों। बिमाफोरबो दिनै बेवहाय बाहागो लादों आरो बे बाहागो लानाया जोंनि खौसेथि आरो गोजोन आरो गोख्रोङै समाज मोनसेखौ दावगालांनायाव जोंखौ सहाय खालामगोन होननानै मिजिंथिदों। बे हाबाफारि नंगौ, जों दिनै बैसोगोरा सुबुंफोरनि जि बोसोन आरो बिथांमोननि जि आशीर्बाद गैयाब्ला हयथ' गंसे समाजखौ आवगायलांनाया जेरै गोब्राब जायो, थिग बेबायदिनो जों गुबुन गुबुन बिथिङावबो आवगायलांनायाव थारैनो गोबां जेंना नुजाथिगोन। दा बेखायनो जों बिथांमोननि जे बोसोनजों आरो बिथांमोननि बोर सानस्रिनायजों दिनै गोदान मोनसे बिटिआर ओनसोलखौ जों आवगायलांनो नाजादों। दा बेखायनो दिनैनि बे हाबाफारिया मोनसे मेसेज जे थांनाय गोलाव समाव जिबायदि जेंना जेंसिजों बे ओनसोलफ्रा बारबोबाय, दिनैनि मोनसे थासारियाव दिनै मोनसे गोजोन थासारि आरो जेथिंबो जौगानाय आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआरनि फारफ्रोमबो दिगाव गोजोन आरो खौसेथिजों लोगोसे जौगानाया गोख्रोङै दावगालांगासिनो दङ।